आंनि हिन्जावा खारनानै दङ। दा अबाव दं बेखौ जेबो मिथिनो मोनाखै दिनैसिमाव। गोबां समाव खायसे बर' आइजोफोरनि गोमानाय एबा गुबुन हौवाजों खारफालांनाय खौरां मोनबाय थानाय समावनो आरोबाव चिरां जिल्लायाव सासे आइजोआ गोमानायनि खौराङा जोंनिसिम सौफैदों। चिरां जिल्ला रुनिखाता बुरफार गामिनि अनजालु बसुमतारीनि बिसि माइनाव बसुमतारीया 4 बोसोरनि गथ' आरो फिसायखौ गारनानै बहाबा खारखोमानानै दङ। जायनि जाउनाव अनजालु बसुमतारीया उन्दै गथ'खौ लानानै नखरखौ दैदेनलांनायाव जेंनायाव गोग्लैनांगौ जादों। गोबां जायगायाव खौरां लानायनि उनावबो मोनैयाव दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों बिसि माइनाव बसुमतारीखौ अनजालु बसुमतारीया न'सिम फैफिनो खावलायनायजों लोगोसे सोरबा बहाबाफोर माइनाव बसुमतारीखौ नुसनबायोब्ला न'आव खिन्थाहरनो खावलायदों आरो हमनानै हरनो हायोब्ला 20,000 रां होगोन होननानै फोरमायदों। आंनि हिन्जावा खारनानै दङ। दा अबाव दं बेखौ जेबो मिथिनो मोनाखै दिनैसिमाव। थांनाय 21 थारिखनिफ्रायनो खारनानै दङ। दा दिनैसिम जेबो खबर गैया। बेनिखायनो आङो दा जानो थानो मावनो दांनो आरो फिसाफोरखौ लिरनाय फरायनाय गासैयावबो आङो गोबां उसुबिदा खस्थ' मोनबाय। बेनिखायनो बेसेबां बोसोरनि गथ'आ? गथ'आ जाबाय 4 बोसोर जाबाय। नाथाय दा हनै स्कुलाव थांनाय जानाय लोंनाय जेबो गोजोना जानानै दङ। जेरैबो उसुबिदा। बिमाखौ नागिरबाय थायो नामा गथ'आ? बिमाखौ नागिरबाय थायो गथ'आ? बिमाखौ नागिरनो माने दा नै सिन्थाजों एसे बोरैबा जाया लोङा खालामबाय थायो मानसिया। हारसिं हारसिं गोदाव सोराव हाग्रा बंग्राबो थांलाबायनो नागिरो। दा नायनो थाखाय मानसिबो गैया। दा न'खराव आंहाबो रावबो मावनो गैया। आं हारसिं थानांबाय थायो। मा नाम नोंना बुरैनि नामा मा नाम? आंनि हिन्जावनि नामा जाबाय माइनाव बसुमतारी। आंनि नामाव जेनेबा बसुमतारी जायो। गावसिनि टाइटेलावबा बरगयारी। ओमफ्राय जायखिजाया आङो दा सानदों रायजो राजाफोरनि अननाय मोनगोन साननानै आङो दा दिनै मिडियानि गेजेरजों खावलायनो सानबाय। आं मिडियानि गेजेरजों आङो बेबादिनो होनोबो सानाखैमोन। आङो बेबादिनो गोबाव सम जानायखाय जेबो राहा मोनैखाय जेबो खबर मोनैखाय आङो दा मिडियानि सिगाङाव फैनो गोनां जाबाय। नाथाय आं बे मिडियानि सिगाङाव आं फैनो गोसो गैयामोन। दिनै बेबादि जेबो खबर मोनैयाव जेबो बेबादिनो आं जेबो मिथिनो मोनैयावहाय बेबा बबाव दं बेबा बबाव थांदों बेखौ आं जेबो मिथिनो मोनाखै। बेनिखायनो दा आङो रायजो राजा नोंथांमोननियाव आङो दा बे आंनि हिन्जावखौ बबेबा जायगाफोराव नुसनबायोब्ला बबेयावबा खामानिफोर दामानिफोर मावनानै दङब्ला अननानै गुरैयै आंनो बिदिनो कन्टेक्ट नाम्बारावहाय हरना होबानो जाबाय। फनफोर रायलायोमोन नामा सिगां सोरबा हौवाफोर? आं बे फनफोर रायलायनायफोरखौ सिगांथारावहाय मोनोमोन। नाथाय दा आं बेखौ आंथ' न'आवबो थानाय जाया। आं बेखौ जेबो मिथिया। दा बियो सोरजोंबा दं ना गावनि जाथि खुरमानाव दं ना अबेबा थाखोमानानै दं आं बेखौ जेबो मिथिया। नाथाय गाव बुंनाय बादिब्ला आं रावजोंबो फैयाखै। आंखौ हौवाफोरजों फैदों साननो नाङा होननानै बुंहरदों। नाथाय आंबो बेखौहाय दे गनायनानै लादोंमोन। नाथाय बियो आंनो दिनैसिमाव खेबसेबो फनबो रायलायाखै आरो SMS बो हराखै। बेनि थाखाय आं दा गोदाव सोराव जानानै दं। थांनायनि सिगां माबा मोनसे बुंलांदों नामा नोंखौ? बियो जेबो नङा। जायखिजाया गावसो मा साननानै थांदों आं बेखौ जेबो मिथिया। खारखोमालांदों? जायखिजाया बियो गाव हारसिङै खारखोमानानैसो थांदों। दा मा खावलायगोन नोंनि बुरैखौ न'सिम फैफिनजानो? आङो जिखि जाया आङो फैजानायखौ लुबैयो। नाथाय आङो बिदि गारनायखौ लुबैयाखै। गारलायनायखौ आं सानाखै। आं माब्लाबा बेफोरबादिखौ साना। आङो दा आं फैजानो लुबैयो। आं मालाबाबो गारनायखौ सानाखै। बे उन्दै गथ'खौ लानानै आं मा खालामनो? न'खराव आंहा रावबो गैया। आं दिनै गोदाव सोराव जानांबाय। नाथाय आं बेबादि जागोन होननानैबो सानाखैमोन। अननानै जायखिजाया मानोबा बे न'खरसिम फैफिनथों। मानोना आं बेबादि
फिसा फिसा गोरोन्थिनि थाखाय आङो नासयजादोंब्लाबो आं जेबो सानाखिसैमोन। नाथाय बे माइनावआसो आंखौ मा सानदों, नाथाय बिनि गासिबो साननाय हनायफोरखौ आं मिथिनो लुबैदोंमोन। नाथाय बे आंजों खनसेबो रायज्लायहरा। नाथाय बेनि थाखायनो आं दिनै गोदाव सोराव जानानै मिडियानि गेजेरजों आङो दिनै फोरमायनो गोनां जाबाय। अननानै जेरावखि थाया मानो माइनावआ बे न'खरसिम फैफिनथों आरो रायजो राजा नोंथांमोनाबो जेरावखि थाया मानो, जेरावखि लोगो मोना मानो अननानै हेफाजाब खालामदो। जायखिजाया जेरावखि लोगो मोनो, जेरावखि नुवा जायगा बे माइनावखौ हमनानै हरनो हायो एबा खोन्थाहरनो हायो। जायखिजाया आङो 20,000 बान्था होनाय जागोन। जोंनि फिसालानो बुंनांगौ बुंखाबाय। दा जों संसार जानायाथ' गावसोर सानैजोंसो जादोंमोन। दा जोंथ' बिहामजोखौ जों अननांगौखौ अनोमोन, जों जेबो प्रब्लेम मोनामोन। आरो बेवाइ दं, बिबोनां दं, बिसोरबो बिराद अनोमोन। जों रुजु रुमै जादोंमोन। गावसोर संसार जानायावसो मा साननानै मारै जालायनानै बेबायदि मा साननानै खारखो। जों अननानै जों होआखैमोन मिडियायावहाय फैफिनथों होननानै। आरो आंबो अननानै माइनावखौ सानसे खनसे रायज्लायनो मोननायाव आङो रिकुवेस्ट खालामदोंमोन, फैफिनदो बिहामजो, नोंनि फिसायासो देरसिन, फिसाया देरसिन नङा होननानै। खेबसेखौ नों फैफिन होननानै। आरो गोबां मानसियाबो रायजो राजाबो रिकुवेस्ट खालामदों, फैफिन। जोंहा बाव रायजो राजा दं, मण्डलि दं, समाज दं, थाना दं, बेयाव होनांगौमोन होननानै जों गोबां बेखौ बुजायहरदों, रायलायदों। नाथाय होमब्लाबो बियो गनायाखै। मा साननानै थांखो आं बेखौबा बुंनो हाला।